created Tipraland. You don't know bus kanggo songgay of fight Chuli to punya wan subo. They have no wan subo. Dini ni dino Tipra mata. Tipra hastewo. Bui baksa kebang ma. Rajniti beda khainero, politics khainero. 72 years. Tak by 73 years. Kecak kupur keterang kosong cekra atra paitang paile suka tiba. But jotono aje 73 years o jotono sini ras poribani makhano nahare rajniti bedek thingzaka politics thingzaka Tipra hastebo kono rajniti choliya whether it is Congress government whether it is BJP government Tiprasani favor grui Tiprasani hamkrai grui aise aboni bagano tini soyong sini hari kusum caitangai rajani bangsa sini 186 king sini maharaja Sri Pradut Bikram Kishore Manika Bahadur Tipra matha santanani naka amni bagai Tipra hastani Tiprasani kepalni birmani kok sanani bagai bini pangani tongaya tanani cabaya seng bai baksa sini Tiprasana mathana bagai bodini semai tangan asmarja but जों दाबो माबा सायमा नांगौ जों जत जागानो थानसानि कक पिलायो जों जत जागानो थानसानि पान खुनलायो जों तिप्रासा थानसांखा सिनि रायमा बेलिओ सिनि बरम गोनां इएम बमाखास पियाबा जों जत जागानो थानसानि कक सामानि गुबुन बखाव जोंनि थानसादा जोंहाबो मांनायलायनाय जों गुबुन थानसादा आरो जों थानसादा जों दुनो थानसा नांगाय सिनि थानसा याखौ आंमा ताङै होन्दे जों थानसा ताङै याखौ होन्दे बाक्सा गोबांमा दिरिनि सालो रायमा बेलि एलाकावा सिमिया गोबांमा जागा एलाकावा गोबांमा कन्स्टिट्युएन्सिबो गोबांमा डिस्ट्रिक्टबो प्रेसिडेन्ट सेक्रेटारि भाइस प्रेसिडेन्ट मा बाय साखा एमएलए बायमा बायखा साखा इएमपि उपजुक्त मा थांबाय जों लिडार्स नर जों रेसपेक्ट नर नालिया आं दुबैसे बाबा तिनि इएमब्ला सालाय दं जों कायसा ते कायसानो जों बर' मारनाय हामदों हामियादों सिनि लिडार जों मा हामजानाय सिनि गोबांमा सिनि बुबाग्रानि चंमानि बिसिंते जों गोबांमा लिडार्स मान गाहायसे 73 years लिडार्स नर जों रेसपेक्ट नर नालिया आं दुबैसे बाबा तिनि इएमब्ला सालाय दं जों कायसा ते कायसानो जों बर' मारनाय हामदों हामियादों सिनि लिडार जों मा हामजानाय सिनि गोबांमा सिनि बुबाग्रानि चंमानि बिसिंते जों गोबांमा लिडार्स मान गाहायसे 73 years आबुबाय जों लिडार काहामायनि बागै इप्रासानि कपालनि बिरमान कागियाङै दङ जों कपालनि बिरमान ताबुकै आबताय सजोबतारसिदि जों जेसेनो खाकजागो बुइ दफानि मानजै बसरो आसनो सुजुग मानजा गाहायसे जों जेसेनो थामजांगो आयांगानि मानसरो आगि 40 mg प्रेसार बिथि माता माने आबु 80 mg बिथि माता बरखायसे इप्रासानि थामजा माने न बरंग भाइरास आसे सिनि ताबु DTADC सिनि विलेज कमिटी इलेक्शन नरक जदन साइमानो आमनि बै खायराया आरो कुनु कोरोना भाइरास करे सिनि बबाग्रा सामाय थानसा भाइरास तो बर ओ थानसा भाइरास न ताबु गिरि जाबाय दङ जों साना नांनाय जों लिडारशिप थांखांबाय जों जेसेबांथों जों मा हामजाबायनाय थानसा मास्टर लायनाय टिकेट मानै इएम नानि टिकेट मानै एमएलए नानि आ इमार तानुलाय कुरिस तो खनो सिगांबो थांना लागिना जों तो अरय परे इनि तमना जों साबैना लागिना जों आर परे 5 बोसोरनि पर हायना एमएलए मानो 5 बोसोरनि पर हायना इएम मानो 5 बोसोरनि पर ब्लक चेयरमैन मानो हायसे खरकसा इएम नि तमना मकल केनाता कायदि खरकसा एमएलए तमना मकल केनाता कायदि जों दफा मथाङैना लागिना ग्रेटर टिप्रालेन्ड जों एचिभ खायना लागिना थानसानि बिसिंते जों बेबांनो मानो हायसे जों थानसां याके मुं सामाया
वाथि होला वाथि न कायसा के जों सबाय माने कियाबा आ वाफि होला न खुबजा काय जों जुदि न सबाय ना के सबाय मानिया जेसें नरम वाथि बन जों बन बुजुक के ना के बन जों सबाय गया সেই মহাইকেন তিনি তিপ্রাসর থানজাং মানে বিসিঙ্গ ওরাম দুই মাস ইটি এডিসি সরকার গঠন ফ্যামিলি অব হিস্ট্রি হয়েছে সিনি হা গণতন্ত্রনি বিসিন্তি নাজাখা সিনি হা जों গণতন্ত্রনি বিসিন্তি जों मा नाखिने হয়েছে जों सिलाइबाबो जबाब खायबालिया आनि आमसाय रग सिनि